Hai guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै आं दा ओंखाम संग्रा न'आवसो दंफैलायो आरोना दिनैनि भिडिअआ बिदिनो संनायनि मानायनि जासिगोनलाय आरोना ओमफ्राय मोजां मोनबाय थायो दिनैहाय आं मा संगोन नोंसिम बायदि खालामबाय थानोसैलाय आरोना नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ ओमफ्राय सिगाङावनो बानलु सामब्राम हाइजें देनानै लाग्रोनोसै आरोना दिनै जोंहानि ओंख्रिया दाउ मेवा अनला जागोन आरोना ओमफ्राय आं बे संनायखौनो नोंसोरनो देखायलांबाय थागोन आं मा साइजनि सङो आरोना आं बाराबोथ' रोंखाया जाहैबाय होनबाबो खोन्थालांबाय थागोन आरो माबायदि जायो बे जाहैबाय मेवा आं दायो संनो नागिरबाय आरोना नै लोगोफोरा आंना बेदर एवनाया जालायबाय आरोना बेखौ आङो दोनथ'नानैहाय आरो बै मेवाखौ दायो एवबावनोसै आरो आङो ओमफ्राय दा मेवाखौ एवगासिनो आरोना ओमफ्राय मेवायाबो दै ओंखारो नै बे दैखौ रानहोनानै आं बेवहायनो खारैफोर हरखागोन आरोना ओमफ्राय खारैयाबो जुदि रानबायबाथाय बेयावनो दै होखानोसै ओमफ्राय अन गुन्दै अनलाखौथ' उनावसो होयो नालाय अनखौथ' ओमफ्राय बिदिनो संनोसै आरोना आं माबायदि रोंगौ बिदिखौनो संगोन आरोना आं इमान गोरोंबो नङा नालाय ओमफ्राय नै आङो दायो आंना ओंख्रिया माबाबाय आरोना खारै होजानाय जाबाय ओंखायनो जोंहा खारैखौ होयोना बे सबाइनि खारै आरोना बेखौ होनोसै आं दायो माबाया मेवा एवनाया दैया रानबाय नालाय ओंखायनो आं नैबे दा खारैखौ होनोसै आरो बेखौबो आङो रानहोबावगोन आरोना ओमफ्राय बिनि उनावसो बेयावनो दै हरगोन आरो आरोना नोंसोरनोबो आं जेसेबां हायो एसेबांनो देखायलांखाबाय थागोन आरोना एसे नायलांखाबाय थागोन एसे रानहांबाय आरोना अनला दाउ मेवा बर'नि ओंख्रि टेस्टियानो आलादा जाखायो आरोना ओमफ्रायो दिनैसो फार्स्ट टाइम मेवानि दिनावहाय मेवा जाजेनगोन आरोना दाउ बेदर एवनानै दोन्दोंमोन नालाय आं बेखौबो होफाखाबाय आरो बेवहायनो ओमफ्राय बेखौहाय दा गोदौ होथारसै आङो बेनि उनावसो अन हरगोन आरो ओमफ्राय दायो जाथ'बाय बेयो बेखौ दोनथ'नोसै आङो अनलाखौ देनोसै आरोना ओंख्रिया जाथारबाय आरोना मोनबाय ओमफ्राय आं मा होनांगौ बेवहाय गासिबो होबाय ओमफ्राय बैखौ मा होनोमोनथाय गंगार दुन्दिया ना मंगर दुन्दिया होनो बेखौबो होबाय आरोना आङो ओमफ्रायो दायो जाबायानो होनजाबाय ओमफ्रायो दसे थानानै आं दसे दोननोसै माने एसे गुसु जानायनि ओमफ्राय बिनि उनावनो आं ओंखामबो जाखानोसै आरोना बिराद गोबाव जाबायमोन आरोना बिदि मेवा अनला दाउ मोनजायो ओमफ्राय एबारसो बेसेबा गोबावनि उनाव मोनजानायनि खोथाथ' जानानै माने
सिखारनो रोंलायै जाखागोन बायदि मोनखाबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो ओंखामखौ जानोसै आरोना।